Hello guys, welcome to Janta Fagla Ekto channel आदैमोन गिबियावनो आरोना नोंसोर गासिखौबो Janta Fagla Ekto channel बरायनाय सिहरनाय जासिहरनाय थाबाय माने दिनैसो ब्लग खालामबाय बिराद गोबाव जाबायमोन आं आदैमोन मबाइल मोनसेया माने जिमेलखौनो मोनाखैमोन अबावबा थाहैथ'वाखैमोन बे जिमेला ओमफ्राय दा नैबे मा बुस्थु होनो आदैमोन सुग्रें बे सुग्रें आदैमोन बेखौ मारै जायोबा मा ओंखारो बे बयबो मिथियो आदैमोन नै देन आयौ गोफार आरोना बे बुस्थुआ सुग्रें होनो आदैमोन बेखौ दा बेखौ मा खालामगोन ए जिरोसो सुग्रें आदैमोन मा बुस्थु जानो नागिरदों नुबायना सुग्रें मामाय बियो आदैमोन थिबखायनि नोंसिनाव मा गामिमोनलाय मामाय हा हा रायलायनो रोंजोबाखै दाबो जाया आरोना रायलायनाया नोगोद देरबाय दे मा गामिमोनलाय मामाय नोंसिना खिन्थादो गामिखौ हा मंगला जरा थिबखाय मंगला जरा होनदे दे बाबाया बोरो बाबा गैया न'आवसो मामियालाय माया हा मा नामलाय नोंना सामफ्रांसो दा जेनेबा थिया खालि थिया रायलायनाया जाजोबाखै आरोना आदैमोन बांद्राय बे थिबखायनि थिबखाय मंगला जरानि बियो हा नोंखौ मबाइलाव नुबाय दा नोरे हेल' होनदो नोरै होनदो हेल' गाइस होनदो दे हेल' नोरैसो दा आखाइखौ नोरै बानायब्रा हेल' नोरै बानाय हेल' गाइस होनदो मबाइलाव नुगोन ना नोंखौ बयबो हेल' गाइस हेल' गाइस वेलकाम टु मामा जान्था फाग्लानि ब्लग आदैमोन नै सुग्रें जालि आरोना बे डेन्जारसो बयबो सिनायखागोन दां नैबेखौ सुग्रें आरोना बेखौ जायोनो आं दिनैसो फार्स्ट टाइम नंगौना नङा जाजायोबो जानोनो एवदों जानाय नायनोलै र' ए आयौ मामाय हाबगोन मारै जेबो गैया सिङाव मोदोमालाय मा जागोन मोदोम बिथाल नो फैथ'नाय ओरैनो थाबानो अरदेक जालांखाबाय गैया आंना मोनसेबो येस हिनजावा नो फैलाय लाजिबावबायलै आदैमोन जालिथाय बेखौ जिरनाय दे जिरनाय मारै जिरो हो जिराखै रुयाखै सुग्रें आदैमोन सुग्रें आयै मुथुवा आंना बोरमाया फिसा जाबाय आदैमोन मथ' अरनिफ्रायनो सिखारा ए नै मारै जायो नुबाय गोथाव दं जाला मोनला जायोलै गोदैबावसो मा जानो ए सिनायलांबाय था दादैमोन दिनै भिडिअआ मा जागोन मा फैगोन नङा हिनजावखौबो नुयो बिराद गोबावसोमोन आरोना एकथ' फेमिलिफ्रा आदैमोनहा नोरै नावनाय गावदां आयु थेट बय आइदै मोदो मामाय औ गुंग्राया अय फुगाथ' गुंग्राया नांजोब्बाय सेस सोर सिख्ला गोसोबावनांगौ जाखा नोंखौलाय मायाव गाबोन गारजा फुजा दं बिबार बागानाव फैलायबाय आदैमोन बिबार बागान आरोना बे हेभि नायदो हेभि दाउला खेंगुर बरिया नैबेखौनो साबसिन मोनो आं आदैमोन नैबे बिबारखौ सेस सिरिजोब्बाय मासे बरिया होनबा बोथोरजों जाबजों गुलाय गुजुं जाजोब्बायलै बोथोराव नै खुवा लागाव आजां खुगा आयौ जोंना न'आनो दुरायानो बेथाललै आदैमोन दुब्लिबारियावखा सियाला बैयाव गाबफैबाय थायोब्रा वा होननानै गिलु बालु आयौ ओरै थैखागोन नोरै सियाला सोरनाव दहाय लोगोफ्रा दतमानिसो आदै उलग मोनसे उलगजों आलुजों ए फिथा लांदों नोंसिनाव
बे आलु नङाब्रा दस्रा आलुसो बे बोरसिजरानि गुमैमोननि खाथिनिसो मैया जौ गोरान थिखसे लोंदोंनो आदै उलुगमोनसो जौ गोरान थिखसे लोंदोंनो मैया फिथा दखाना नायदोनो फिथा दखान होग्राया जौ मोनामलांलायदोंनो आदैमोन उलाव फाला दहाय जौ फिथा थाइनै लांनाया जौ मोनामजोबदोंनो आनैनाव ओइ दे yes लागाव yes गोथावथार होनदों नामा माथो अबेबा मोनाखै नामा जाग्राफ्रा सुग्रेंलाय मा माइ सुग्रेंलाय बिशाल नों जादों हो गरसे जादों गरसे जाबाय मालाय मारै देखुलायनानै जादों बोरै माबायदि हाग्ला देखुनानै जाबायलै बे आंना गुफुरावसो ए बेनो आयौ फाग्ला देखुनानै जाबाय खान्थाल बेगर मोनलाय खान्थाल बेगर देखावना नायबा नेबजि फैयो आरो ना दैमोन नेबजि जायो मामाय नै बेनो आदैमोन सुग्रें फिथाइ आरोना बे सुग्रें सोर सोर जाखौ कमेन्ट हरलाय आदैमोन सोर सोर मोनजायाखै कमेन्ट हरलाय जालि नै मालाय बाजाराव थांनानै दासो फैदोंलै आसोला आयौ मा मा मोनबोखो जेबो मोनबोआखै मा सालिलै बियो बाजाराव थांनानै दासो फैदों आदैमोन हिनजावा मालाय माबा लायदोंनोलै ब्लाउस ना माबा आयौ मालाय नों नाहरनाय आया ओइ बिथाल आया थैखाबायहाय दे दिनैनि भिडिअ आदैमोन बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना एसेखिनियावनोसै मालाय आंखौ लिंदोंमोन आं लाजिनानै थाङासै आरोना बाजाराव ओमफ्राय आनैखौ लिंनानै थांबाय देन्जारलै हिनजावासो बिदि